POK को भारतआ पाकिस्ताननिफ्राय दखल खालामनानै लाफिनगोन नामा? भारतआ POKनि थाखाय दावहा नांगोन नामा? महाकुमाव खुंजानो गोनां मोनसे महायज्ञनि खौरांनिफ्राय बेफोर सोंलुफोरा सिखांनो हमदों। महाकुमाव POKनि थाखाय मोनसे गिदिर बिथांखि थियारि खालामनाय जादों। उदखारिनि हादर पाकिस्तानखौ महाकुमनि साधु सन्तफोरा यज्ञनि बेदियाव बोलि होनो साखाफारा जागासिनो दङ। पाकिस्ताना आवग्रिनानै लानाय POK खौ भारतजों सरजाबनो थाखाय महाकुमाव महायज्ञ जागायनो थांगासिनो दङ। साधु सन्तफोरा गावसोरनि गोख्रैथि आरो गोख्रोंथिखौ बाहायनानै पाकिस्तानखौ जोबस्रांनायनि बै लामायाव लांनो थियारि खालामगासिनो, जेराव पाकिस्ताना POK खौ सामलायनो हानाय नङा। बेबादिनो POKआ भारतनि बाहागो जागोन। श्री राम भद्राचार्यआ भारतआव POK खौ सरजाबफानो थाखाय बे महायज्ञ खालामनो थांगासिनो दङ। जगतगुरु श्री राम भद्राचार्यआ महाकुमनि गेजेरजों पाकिस्ताननो मोनसे गोख्रों खौरां दैथायहरनो लुबैदों। बेनिखायनो बिथांमोनहा महाकुम्भआव पाकिस्ताननि बेरेखा महायज्ञ खालामनो थांगासिनो दङ। राम भद्राचार्यआ बे महायज्ञनि गेजेरजों बेबादि माखासे इसारा होदों जाय पाकिस्ताननि थाखाय गाज्रि खौरां जानो हागौ। राम भद्राचार्यनि महायज्ञआ POKनिफ्राय पाकिस्तानखौ होखारनायनि सानथौआरि जागायजेननाय जानो हागौ। 2025 मायथाइयाव बे महासंकल्पखौ आबुं खालामनो थाखाय 2025 मायथाइयाव उत्तर प्रदेशनि हायाव तीर्थराज प्रयागराज मुंजों मिथिजानाय संगम नोगोराव त्रिवेणीनि नुजाथिनायाव 12 बोसोरनि उनाव खुंजानाय महाकुम्भनि खौरांनि सायाव नसुं हादर पाकिस्ताना नोजोर होगासिनो दङ।